गहपुरनि अनजालि गासैबो बुहुमनि रायजो राजाफोरखौ आङो नायगोन एबा गनायनानै लागोन होननानै आं आंनि गोसो गोरबोजों खावलायदों आरो लोगोसे बे फिल्माव माबायदि काहानि जागोन आरो लोगोसे बे फिल्मनि मुंखौ मा दोननाय जादों? फिल्मनि मुंखौ गहपुरनि अनजालि दोननाय जादों। बेखौ आंनो लिरदोंमोन। आं बयखौबो अनसायगोन होननानै आं खावलायो। नोंथाङा दिनैसिम मोनबेसे फिल्मफोरखौ बानायनाय जाखो? आङो फिल्मखौथ' आं मोनबा जाबाय दिनैसिम। मोनबा फिल्म बानायबाय आङो। रिमोनला संसार, अरखि, गहपुरनि मोदै, मैदेर मुहुनि, नै दा बर्थमान गहपुरनि अनजालि। दा बे दिनैनिफ्राय जागायसिगोन। बेनि ससे सुंद'यै स्क्रिप्टखौ बुंना होनो हागोन नामा माबायदि जागोन? बिनि मिनिङा जाहैबाय अनलि वान सासे एनडिबिनि काहानि। आं जेनेरेलि लायाखै, सासे एनडिबिनि काहानि लादों आङो। ओमफ्राय सासे एनडिबिजोंनो सासे सिख्लानि काहानि जालांगोन। दा नोंथांमोना नुगोन बे साननैसोनि गेजेरावनो जोङो बेखौ ट्रेलारखौ जों हगारनाय जागोन। बेनि थाखाय दा फुल मुभिखौ माब्ला रिलिज खालामगोन होनना सानो? बेखौ जोङो बिश्वकर्मानि सिगां जों रिलिज होनो सानदों। रायजो राजाफ्रा आं गनायगोनखौ आसा खालामबाय आरो बयबो नायो आरो बर' सावथुना आरो बर' हारिमुवा थांनानै थागोन आरो लाखिगोन बेखौ आं खावलायो। आंथ' बेवहाय फैनानै आरो बेवहाय बाहागो लानो हानानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आं नाजागोन आरो गोबां गोसो होनानै आं नाजागोन मोजां खालामलांनो एक्टिंफोरखौ। बेयावहाय नोंथांखौ माबायदि रलाव होगोन होननानै बुंदों? आंखौथ' बुंदों आङो एसे माने नरम आखुनि जागोन होननानै आंखौ बुंदोंमोन आदाया। आं एक्साइटेड आरो ना खालामनो थाखाय, एक्टिंखौ खालामनो थाखाय आं एक्साइटेड, जोबोद एक्साइटेड। नोंथाङा दिनैसिम बबे फिल्माव बिदि माबा एक्ट्रेसाव हाबबाय? आंथ' गोबां फुल फिल्मखौ लाफेराखै, आं दा फार्स्ट आरो ना। शर्ट मुभिफोरखौ गोबां एलबामफोर बानायबाय? हा? एलबामफोर बानायदों? एलबामफोरखौ बानायबाय, औ। शर्ट मुभि बानायबाय, औ। जोंहा आरएस फिल्म प्रडाक्शना गोबां समनिफ्राय बिदिनो दिरुनबोगासिनो दं बर' सावथुनखौ। दिनैसिम बिथाङा मेंनाय गैया, जिरायनाय गैया, गोबां सम दिरुनबोगासिनो दं। आरो दा नै देग्लायबो 2023आव बिथाङा बर' हारिनि, बर'नि माखासे हारिमुखौ नायनानै बिथाङा बिराद मोजां मोनसे स्क्रिप्ट दानदों। जाय स्क्रिप्टखौ दिनै बिथाङा दानखांनायनि उनाव बे माबानि फिल्मनि नामानो जाहैदों मा दंमोन? गहपुरनि अनजालि। बिथाङा बावैसोनि सिगां मोनसे मा फिल्म दिहुनदोंमोनलाय? गहपुरनि मोदै। सिगांनिया गहपुरनि मोदै, दानिया गहपुरनि अनजालि। दा आं बेखौनो खावलायनो सानो, बिथाङा गोबां फिल्म बानायदोंब्लाबो माखासे जोंनि बर' फिल्म सावथुनफोरखौ गोबां मानसिफोरा अनसाया। बेनिखायनो बिथाङा जेसेबां बानायदों बिसिमाव बिथाङा दावखोनो हायाखै। फिल्मफ्रा गोबां मोजां जादों। नाथाय दिनै बिथाङा फाइनान्सियेलि प्रब्लेमाव गोबां उसुबिदा, बिनि थाखायनो बिथाङा दिनै आंखौ फाइनान्सियेल खालामनो लेंबोनायाव आं बिथांखौ गोगोमै मदद खालामदों, सहाय खालामदों। आरो बे फाइनान्सआ गोबां बुरजा जागोन, बिनि एमाउन्टखौ आं बुंथ'ला। आसा खालामदों नोंथांमोना मिडिया, दिनैनि थारिखआव बबेबा मोनसे हाबाखौ बा बबेबा मोनसे मिथियैखौ मिथिहोनायानो नोंसिनि आखायाव, मिडियाफोरनाव। बेनिखायनो मिडियाफ्रा साफ्रोमबो समस्त बर' रायजोफोरनो मिथिहो जे रिसेन्टलि जोंहा गहपुराव मोननै प्रजेक्ट जागासिनो दं। बे मोननै प्रजेक्टआवबो आंनो फाइनान्सियेल खालामदों। दानिया जाहैदों आरएस फिल्म प्रडाक्शन आरो मोनसेया जाहैदों प्रभारानि फिल्म प्रडाक्शन। दा नोंथांमोनखौ आं बाराय बाराय खावलायदों। आरो जोंहा आर्टिस्ट हिसाबै जोङो लेंहरनानै लाबोदों। आर्टिस्टआ जोंहा मोजां आरो गोबां पार्ट खालामनो हायो। बिथांखौ जों एक्सेप्ट खालामदों। बिथांखौ जोङो अलरेडि जोङो क'क्राझारनिफ्राय लिंना लाबोदों। दिनैहाय जोङो अपेनिं खालामबाय। दिनैहाय जों बेखौ बेखेवसिगोन आरो दिनैनिफ्रायनो सुदा जासिगोन। नोंथाङा सिगाङाव दोंबैसे मेथाइ खनखांखो? आङो सिगाङावहाय दोंथामल' आङो दायो मेथाइ रोजाबनाय जादों। बे दोंथाम मेथाइखौबो आंनि गासिबो फिल्माव लाबाय। दायो दोंनैखौहाय आरएस फिल्म प्रडाक्शनाव लानाय जाबाय। बिनि थाखाय आङो जोबोर गोजोननाय मोन्दों। जाहाथे आङो इयुनावहाय मेथाइ रोजाबलांबाय थानो हायो
आरो बेबायदिनो आसा खालामो बे गफुरनि अनजालि फिल्मखौ रायजो राजाफ्रा अनसायगोन हेफाजाब खालामगोन आरो नायगोन होननानै